खरकबा लीडर जेता विभिन्न पॉलिटिकल पार्टी वो तंगो बरक विलेज कमिटी नि इलेक्टेड मेंबर वो तंगजा विशेष कलाई चिनी चंद्रधर त्रिपुरा वो CPIM ने खूब एक्टिव मेंबर दल नि संगठन नि तिनी वो चिनी IPFT पार्टी वो जॉइन खालायफायखा बिनि लगे जे गोबांवा अन्यान्य पॉलिटिकल पार्टी नि जे लीडर जरा विलेज एरिया नि जे लीडर बरनि बिसिं दङ बिरलाल चिनि बिरलाल त्रिपुरा लगे दङ ताय पूर्वराम त्रिपुरा रघुनाथ त्रिपुरा बर खरकब्रै तिनि IPFT पार्टी वो फायै चिनि IPFT मथाबो जॉइन खालायखा बरकनो जों IPFT सेंट्रल कमिटी नि पक्ष थेके जों बरकनो यासाकसखौ पाइप्लाय हामबाय यापारो जे ए खरकब्रै नेतृत्वनि नतुय बिसिंतुय बसकांनि सप्ताह कायसानि बिसिंगनो बा सप्ताह 10 नि बिसिंगनो बरक लोकल एरिया वो बरकनि बिसिंगो जे वोटार्स दंनाय मेंबर्स दंनाय बरक चिनि IPFT पार्टी वो कायसा कतर प्रोग्राम नि बिसिंतुय योगदान खालायनाय जॉइन खालायनाय तो ओबनो हिसा साख्लायनायनि बागैनो जों दिनै सिखनसा कायसा प्रेस मिट खालायखा ओ प्रेस मिट चिनि जुलाइबारि IPFT डिविजन नि प्रेसिडेंट ताई चिनि आरो सेंट्रल एग्जीक्यूटिव मेंबर हरिनाथ त्रिपुरा बरक एटेंड खालायजा तो नरबनबो पाइप्लाय हामबाय दिनै नेव बान्दबो एटेंड दमान बागै जिम खालायमानि बिदै सिंगिद जों किन्तु सुसुदान मानजानाय बागै जों सेद गया फुद गया आरो नाय माने जों किन्तु ताबो जों IPFT नि हामदो फेमखौ जों संगठन चां खालाय जों गाराक खालाय दंलायनायनि जों बिनि बिदिनो फायलाय माने आइनि सोंनानै ग्र बकामिनि जों नारदपारा विलेज कमिटी नि विलेज कमिटी वीरेंद्रनगर विलेज कमिटी मुंखौ आनि मुं चंद्रधर त्रिपुरा